बे समाव फिन आरोबाव बिटिसिनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बिटिसिनि गाहाय खुंग्रि हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन जे बिटिसिनि मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेराव मोनजिबा विधानसभायावनो एनडिएनि बिजाथि बिथांमोना देरहासार जागोन होननानै थारैनो बेबायदि जानो थांगासिनो नामा जेराव बे समाव बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय बा एनडिएनिफ्राय गासै एबा बिपिएफनिफ्राय गासै मोनजिबानि गेजेराव मोनजि विधानसभा बियाबावनो बे समाव आवगायगासिनो दं माबेयाव आवगायगासिनो दं होनना बुङोब्ला बे समाव बुंनो हायो दे बे समाव गोबां मानि रिहन दैमारि उदालगुरि विधानसभा बियाबनिफ्राय रिहन दैमारि बिथाङा 6,920 भटआव आवगायगासिनो दं जेराव नैथियाव दिपेन बर'आ थ्रिलिंआव दङ आरो नैथियाव सरन बर' बिथाङा माजबाट विधानसभा बियाबनिफ्राय सरन बर' बिथाङा 2,700निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों विधानसभा बियाबनि गेजेराव माने 15तायाबो देरहासार जागोन होननानै बे समाव बुंदोंमोन नाथाय बे समाव नुना मोनमारदों जे गासै दिनैनि समाव एबा दिनै जा भट साननाय दायो खमैबो 10:40 एबा 11 जाबाय दासिम बे 11 बिपिएफनिफ्राय गासै मोनजि विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं बांसिन भट मोननानै लोगोसे थामथियाव मनेश्वर ब्रह्म जेराव बेयाव बाक्सा विधानसभा बियाबनिफ्राय 11,500 गोबां मानि भट 11,000निबो बांसिन भट मोननानै बे समाव मनेश्वर ब्रह्म बिथाङा बाक्सानिफ्राय आवगायगासिनो दं बयनिख्रुइबो दासिमहालागै बे 11:00 दासिमहालागै एबा 11:00 एसे आवगायालागै 11,500निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दङ जेराव देरहानाया निश्चित नाबो बे समाव सानजायो जेराव गोबां मानि भट लानानै बिथाङा आवगायगासिनो दं पानिराम ब्रह्म जेराव 19 नं सिडली विधानसभा बियाबनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा 3,800निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं गासै मोनजि 10टा विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं बिपिएफनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङाबो आवगायगासिनो दङ महेश्वर बर' बेरगावनिफ्राय 425 भटआव बिथाङा आवगायगासिनो दङ थानेश्वर बसुमतारी मानासनिफ्राय 3,000 भटआवहा बिथाङा आवगायगासिनो दं रबिराम नार्जारी दतमा विधानसभा बियाबनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा 2,000निबो बांसिन भटआव आवगायगासिनो दङ सेउलि महिलारि बिथाङाबो 3,000निबो बांसिन भटआव बिथाङा देरहागासिनो दङ आरो लोगोसे 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबनिफ्राय रुपम रय बिथाङा 2,000निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं शभाराम बसुमतारी बिथाङाबो गसाइगाव विधानसभा बियाबनिफ्राय 889 भटआव बिथाङा आवगायगासिनो दङ लोगोसे पर्बतजरा विधानसभा बियाबाव नाथाय बे समाव फिन आरोबाव उनफाफिननो गोनां जादों राजुएल करिम बिथाङा दासिमहालागै कंग्रेसआ पर्बतजरा विधानसभायाव कंग्रेसनिफ्राय आवगायगासिनो दं होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों बे समाव बिग ब्रेकिं आपडेट बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदोंमोन दि बिटिसिआव गासै मोनजिबा विधानसभा बियाब दं आरो बे मोनजिबा विधानसभा बियाबावनो एनडिएनिफ्राय देरहासार जाजोबगोन होननानै थारैनो बे समाव तामुलपुर विधानसभा बियाबावबो एनडिएनि बिजाथि बिश्वजित दैमारि बिथाङा गोबां मानि भटआव आवगायगासिनो दङ गरेश्वर विधानसभा बियाबावबो आवगायगासिनो दङ थारैनो बे समाव मोनजिब्रै विधानसभा बियाबावनो बिटिसिनि मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेराव मोनजिब्रै विधानसभा बियाबावनो एनडिएनि बिजाथिफ्रा आवगायगासिनो दङ कंग्रेसनिफ्राय मोनसे दासिमबो इउपिपिएलनिफ्राय मोनसेबो विधानसभा बियाबाव आवगायाखै गासै मोनजिब्रै विधानसभा बियाबाव बिटिसिनि मोनजिब्रै विधानसभा बियाबाव एनडिएनिफ्राय आवगायगासिनो आरो कंग्रेसनिफ्राय पर्बतजरा विधानसभा बियाबाव आवगायदों नाथाय दासिमबो प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय मोनसेबो विधानसभा बियाबाव आवगायाखै दानिया नायलांबाय थादों नोंथाङा माबे विधानसभा बियाबाव बेसेबां सोर आवगायगासिनो दं बिटिसिआ थारैनो मोनजिबा विधानसभा बियाबाव सोर माबे राजखान्थि दोलोआ आवगायलांगासिनो दं नोंथांमोना नायलांदो बे समाव फिन आरोबाव बिटिसिनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बिटिसिनि गाहाय खुंग्रि हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन जे बिटिसिनि मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेराव मोनजिबा विधानसभायावनो एनडिएनि बिजाथि बिथांमोना देरहासार जागोन होननानै थारैनो बेबायदि जानो थांगासिनो नामा जेराव बे समाव बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय बा एनडिएनिफ्राय गासै एबा बिपिएफनिफ्राय गासै मोनजिबानि गेजेराव मोनजि विधानसभा बियाबावनो बे समाव आवगायगासिनो दं माबेयाव आवगायगासिनो दं होनना बुङोब्ला बे समाव बुंनो हायो दे बे समाव गोबां मानि रिहन दैमारि
उदालगुरि विधानसभा बियाबनिफ्राय रिहन दैमारि बिथाङा 6,920 भटआव आवगायगासिनो दं जेराव नैथियाव दिपेन बर'आ थ्रिलिंआव दङ आरो नैथियाव शरण बर' बिथाङा माजबाट विधानसभा बियाबनिफ्राय शरण बर' बिथाङा 2,700निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन जे मोन 15 विधानसभा बियाबनि गेजेराव माने 15टायाबो देरहासार जागोन होननानै बे समाव बुंदोंमोन नाथाय बे समाव नुना मोनमारदों जे गासै दिनैनि समाव एबा दिनै जा भट साननाय दायो खमैबो 10:40 एबा 11 जाबाय दासिम बे 11 BPF निफ्राय गासै मोन 10 विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं बांसिन भट मोननानै लोगोसे थामथियाव मनेश्वर ब्रह्म जेराव बेयाव बाक्सा विधानसभा बियाबनिफ्राय 11,500 गोबां मानि भट 11,000निबो बांसिन भट मोननानै बे समाव मनेश्वर ब्रह्म बिथाङा बाक्सानिफ्राय आवगायगासिनो दं बयनिख्रुइबो दासिमहालागै बे 11:40 दासिमहालागै एबा 11:50नि एसे आवगायालागै 11,500निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दङ जेराव देरहानाया निश्चितनाबो बे समाव सानजायो जेराव गोबां मानि भट लानानै बिथाङा आवगायगासिनो दं पानिराम ब्रह्म जेराव 19 नं सिडली विधानसभा बियाबनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा 3,800निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं गासै मोन 10टा विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं BPF निफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङाबो आवगायगासिनो दङ महेश्वर बर' बेरगावनिफ्राय 425 भटआव बिथाङा आवगायगासिनो दङ थानेश्वर बसुमतारी मानासनिफ्राय 3,000 भटआवहा बिथाङा आवगायगासिनो दं रबिराम नार्जारी दतमा विधानसभा बियाबनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा 2,000निबो बांसिन भटआव आवगायगासिनो दङ सेउलि महिलारि बिथाङाबो 3,000निबो बांसिन भटआव बिथाङा देरहागासिनो दं आरो लोगोसे 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबनिफ्राय रुपम रय बिथाङा 2,000निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं शभाराम बसुमतारी बिथाङाबो गसाइगाव विधानसभा बियाबनिफ्राय 889 भटआव बिथाङा आवगायगासिनो दङ लोगोसे पर्बतजरा विधानसभा बियाबाव नाथाय बे समाव फिन आरोबाव उनफाफिननो गोनां जादों राजुएल करिम बिथाङा दासिमहालागै कंग्रेसआ पर्बतजरा विधानसभायाव कंग्रेसनिफ्राय आवगायगासिनो दं होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों बे समाव बिग ब्रेकिं आपडेट BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदोंमोन दि BTCआव गासै मोन 15 विधानसभा बियाब दं आरो बे मोन 15 विधानसभा बियाबावनो NDA निफ्राय देरहासार जाजोबगोन होननानै थारैनो बे समाव तामुलपुर विधानसभा बियाबावबो NDA नि बिजाथि बिश्वजित दैमारि बिथाङा गोबां मानि भटआव आवगायगासिनो दङ गरेश्वर विधानसभा बियाबावबो आवगायगासिनो दङ थारैनो बे समाव मोन 14 विधानसभा बियाबावनो BTCनि मोन 15 विधानसभा बियाबनि गेजेराव मोन 14 विधानसभा बियाबावनो NDA नि बिजाथिफ्रा आवगायगासिनो दङ कंग्रेसनिफ्राय मोनसे दासिमबो UPPनिफ्राय मोनसेबो विधानसभा बियाबाव आवगायाखै गासै मोन 14 विधानसभा बियाबाव BTCनि मोन 14 विधानसभा बियाबाव NDA निफ्राय आवगायगासिनो आरो कंग्रेसनिफ्राय पर्बतजरा विधानसभा बियाबाव आवगायदों नाथाय दासिमबो प्रमोद बर'नि दैदेननाय UPP राजखान्थि दलनिफ्राय मोनसेबो विधानसभा बियाबाव आवगायाखै दानिया नायलांबाय थादों नोंथाङा माबे विधानसभा बियाबाव बेसेबां सोर आवगायगासिनो दं BTCआ थारैनो मोन 15 विधानसभा बियाबाव सोर माबे राजखान्थि दोलोआ आवगायलांगासिनो दं